बर'फोरनि गेजेराव गोबैनि सायाव मा बुंनो सानो? बर' थुनलाइ जोंनि जा बोखांनांगौनि दायथ' बियो साफ्रोमबो बर' फिसानिनो दायथ' दङ। हय राजखान्थि हान्जायावनो था बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरावनो था, बयहाबो दायथ' दङ। दा बेखौ सरजाबनानै दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आंबो लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइखौ जोङो माबोरै जौगाहोनो हागोन, हारिया थुनलाइ बिथिङाव गोमालांनो फैगासिनो दङ, बेखौ जोङो माबोरै बासायनो हागोन, बे थांखिजों दिनैनि बे 31थि बर'नि जे थुनलाइनि आद्दा बा खन्थाइनि आद्दा, बेवहाय जोङो ज' जाजाय मानाव गेदेर बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आफादगिरि बिथांखौ लाफानानै जोङो क'क्राझार जिल्ला, बिजनि जिल्ला आरो जोंनि चिरां जिल्ला जथायै थुनलाइगिरिफोरखौ लानानै खन्थाइनि आद्दाखौ दिनै खुंनाय जादों। मिजिं खालामदों जेरावहाय जोंनि आंबो लोब्बा दङ चिरां पाब्लिकेसननि सिङावहाय जोङो गोबां लेखाखौनो पाब्लिस खालामनायनि थाखाय देग्लायनिफ्राय टारगेट लादों। नायनि इसोरा माबायदि हेल्प खालामो, गासैबो अबंलावरिनि सायावबो सोनारनो गोनां जायो। अब्लाबो जोंबो मानसि हिसाबै नाजानाया बे जोंनि मावनांगौ दायथ' आरो दिनैनि बे हाबाफारिया बेखौ लोब्बा लानानैनो मावनाय जादों।